एकदम आयो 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 मा जाजोबखो मानो मानो सना एकदम मानो एफा रागा जोंदों आयो गिलायलांबाय आंथ' आयदै गिलायलांबाय आङो बुजानोसो बुजानो गिजोबबाय आङो। চিলেন বুজিয়ে পোৱা নাই কি কি গালি দিছে। কি কি গালি দিছে বা? মানে ভয় লাগিছে। কিবা কৈছে বা? মই গম পোৱা নাই। বুজি পোৱা নাই। जों इयाव गाखोगागोन। रमि आगैनि ब्लगावहाय आं दिनै ओंखारबाय। स' लोगोफोर जों दा सुराव थांसै ना आगै? थांनो ओंखारबाय। आगैखौ बयबो सापर्ट खालामदो। नै आगैमोनाबो नै आगै सुजुमा जों गामिनिनो आरोना आंनि बिनानाव जायो। नै थांगासिनो दङ लोगोफोरा। बोखो बोखो। थांगासिनो दङ बयबो। थांगासिनो लोगोफोर। जों सफैग्रोबाय लोगोफोर। औ आंखौ आयु मासे बार बारो इयावलाय। बम्बे सना। माथोखौनो होआ बम्बे। যেনে তেনে বিষ্ণুক কৰোণা বেজি দিয়াই দিম 2 বছৰ থাকিব। Buma mo buma mo kam ke kangkin kinma mo kinma bat kinma tak ne. হ'ব আৰু ছাৰ হ'ব আৰু। वाव कार्बि आंलंनि निजिरनि फैदों। सफैबाय आब'आबो। ओइ ओइ ओइ। सफैबाय लोगोफोर आब' मिथियाबो। कार्बि आंलंनि निजिरनि फैदों। कार्बि आंलंनि नोजोरनि मा होननाय जाखो? नोगोरनि। नोगोर। कार्बि आंलं नोगोरनि। अ कार्बि आंलं नोगोरनि फैदों। नै आगैमोनाबो। हाय आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। ओं। ओमफ्राय बयबो खालाम, बयबो नाय। आगै एलिनानाबो इउटुब चेनेल दङ, नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आगै एलिनानिखौ। आब' मिथिजो ग्रुपाव दंफायो मोसानायाव साइडआव ना। थब थब थबनो खियानो। सान्दुं गोसानि थाखाय साथाबो लाथ'बाय आं। जि समायखायो मानसिया। माखै दाफबबाय आं दाफाबाखै दे। जों दाफबाखै दे लोगोफोर, जों मेकाप फोनाखै मानो होनोबा जों आंना मेकाप फोनबाथाय मोखाङा एसे स्र' स्र' जाजोबो, मोखाङा गाज्रि जायो, ओंखायनो मेकापखौ फोनाखै आङो। फट'सुट बानायबाबो बिदिनो सिम्पोल फट'सुट बानायनोसै आरोना। एथ' मोजां सिख्ला नायलाय आंनि थाखाय खारबोगासिनो दं। नायलाय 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 नाय नायबाबो आखाया ओरैबायदि बे दालां गाखोदों, दालां बारदों, थेने थेने बारबाय बिसोरो। सासेयाथ' ओरै गिबावदोंसो खोमा। हा दे। खारबाय खनसे राउन्ड। बा जानो लुगैनानै अखा हानानै हाबसोथ'बाय बेयाव। रजेखौ दानना फानबा बेसेसो मोनगोनब्रा? रजेखौ दानना फानबा गोदाना फानबा बारा दाम मोननाय नङा, मानो होनबा बिनि मोदोमा मेजेम जाजोब्बाय, साख्ला साख्ला अइलि अइलि जाजोबगोन, बारा थावनाय नङा, दाम मोननाय नङा। नारजिफोरजों जानो मोजां जागोन। बेखौ दाबायदियाव गोदाना फानबा दाम मोनला बाबु नावलाय ओरैजाय, मानो होनबा बेदराबो एसे गोसोम जाहांबाय। बेराय बेराय गोसोम जाहांबाय, आरो मेजेम शुटिंआव बरहानै खारथिं साख्ला खारथिं साख्ला बेसेरा। हाख्ला हाख्ला बिनिया नै आथिं जनाया थावगोन, आखाइ जनाया थावगोन, खावलाया थावला, ओमफ्राय गोदना खना खनाया थावगोन। एक्टरनि बिदा फैबाय गराय गाखोनानै। Saya र' र' एफा खाथियाव फोना गोजौथार नोङो। Saya Maya lupa apa जेरावनो मेरावनो। फुरा हेन्डसाम नुदों आरो ना दिनै साबसिन नुदों साइजसिन नुदों। बिनिया जाजोब्बाय नै दै। नक्सा खेबसे। बिदिनि उनाव डाइरेक्ट जाहैबाय। हमग्रो हमग्रोनानै ओरै खालामग्रोनानैसो ओरै लासै थां। खनफोरासो आं डिस्टार्ब खालामना होगोन नामा नोंसिनि केमेरा लानानै? एक्टरानो गोसोआव गैयामोन बेखायनो। आं खोनायाखै दायो। लास्ट शुटिं जोब्बाय दिनै लोगोफोर, न'सिम थांगासिनो दङ। थांफिनबाय थांफिनगासिनो दं न'आव। मेकाप मुकाप लांबाबो आंनि गारि लांबा थांफाजोबनाय। जोब्बाय दिनै। जोब्बाय लोगोफोर, नुनो मोनसिगोन साननैसोनि उनाव लोगोफोर। जारिमिन अडिअ प्रडाक्सन बे चेनेलाव नुनो मोनगोन।